लोङाजों दंगासिनो अन्नानै फैफिनदो न'आव फिसानि मोखां नायनानै आं नोंखौ गारनो हाया जोङो आलाय सिलाय जों बिदिनो न'आवलाय थैलांगोन बिमा न'आव फैफिनदो। रायजोफोर आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो आं नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि फंसे खोथा आङो नोंथांमोननो जेन शेयार खालामनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअ'खौ फुरायैनो नायलांजोब। ओरैबायदि मोनसे नै दा फुरा ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ। हिन्जाव गोनांखाफ्रा मालायनि फिसाय गोनांखाखौ लाना खारो आरो मालायनि हिन्जाव गोनांखाखौ सोरबाया हिन्जावा लाना खारो बेबायदि जालायगासिनो दं। जेनेबा मानो बेबायदि जुदि जायोब्ला मानो सिगां समाव मानोथो हाबा लानाय बेनो मोनसे खोथा। मालायनि हिन्जावखौ जुदि मोजां मोननाय बा मालायनि हौवाखौ दि मोजां मोननानै थाखोमानाय सिगाङावलाय मानोथो लालाया बिदिबाय मानो लालायनांगौनि गोनांथि दं। ओरैनो था बिदिबा बेबायदियैनो मोजां मोनलाय आरो ओरैनो रिलेसनशिप लालायलायनानै बेबायदि थाबाय था बेनो मोनसे बाथ्रामोन। दा जोंनि बर' हारियाव मानो बेबायदि ट्रेन्डिं सोलिबाय थानायलाय बर' समाजाव आरो लिडारफ्राबो जेन'बा मोनसे खोथा नै दा बेफोरखौ एसे समाधान खालामनो हायो ना जेन आरो ओरैबायदि फिसायफ्राबो खेल लानांगौ जेन'बा सोरजों रायलायो सोरजों रायलाया सोरजों मा रोखोम एसे मा रोखोम रिलेशनशिपआव दं बेफोरखौ एसे खेल लानांगौ। आरो जेन'बा बेबायदि जादोंबा संसार जानो मानोथो हाबा जानाय सिगाङावनो मानोथो मोजां मोनलाया बेनो मोनसे खोथा रायजोफोर। अब्ला ओरैबायदि बे मोनसे जायगायाव फिसाया जोबोद दुखु जादों आरो नै दासो हाबा जाखांनानै बेसेबांबा 10 बोसोर जानानैसो जेन'बा बिमा बिफायाबो बे हिन्जावखौ हरबावला बिथाङा बेबायदि फोरमायदों। जोबोद दुखु मोनदों खिन्थु खोनानानै नै दा जोंनि बर' समाजाव मानो बेबायदि जेनेबा सोरजोंबा खारलायनाय सोरजोंबा बहाबा दोनखारलांनाय बबा दिल्लीयाव थांनाय बेबायदि मानि ट्रेन्डिं जाबाय थानाय बे रायजोफोर मोजाङैनो सिन्था खालाम। नै दा मानि बर' समाजाव बेबायदि दस्रा हारसाफोरनियाव मानियाव गुबुन जाथिनि नन बर'फोरनियाव जे बेबायदिखौनो खोनाया अब्ला जोङो बिथांमोननि जेन मेन भिडिअ मा रोखोम जादोंमोन अब्ला जोङो खोनासंनानै लागोन। शुक्रबारनिफ्राय गोमादों ओमफ्राय 10-12 दिनसो जाबाय आरो गोमानाया। खबरा न'आव दोनदों न'नि मानसिफ्रा एखोमानानै दोनदोंमोन आरो ओमफ्राय उनाव जों गामिया रायजोफोर थांनायाव बेखौ लोगो मोनदोंमोन आरो खिन्थु खारखोमाबाय थायो आरो मानसिया मानि जाहोनाव आं मिथिया। न'खरनि मानसिफोरा माने दासो गथ' गथाय जाखांनानैसो दासो आरो होला होनना बुंदों आरो जोंनि जुलि जानाया 8 बोसोर जाबाय। नांलाय खोमलायाथ' एसे जादों न'खर जानायावथ' एसे जायो नांलाय खोमलाया खिन्थु जे बियो सानफ्रामबो बुयो मायो होनना बिदि बुंदों खिन्थु बे नंखाय। खिन्थु मालाबा आङो दुखु मोननानै मबाइलखौ दांनो नागिरनायावसो बियो माने खोंगोजोंनानै गाबदों आरो ओमफ्राय बेयाव आं दुखु मोननानै जेनेबा बेबायदिनो खारखोमा लांदों आरो खिन्थु मबाइलाव मा दङ आं बेखौ मिथिया आरो खिन्थु सेंग्राफोरजों रायलायो बे रायलायनाया दङ बे रायलायो बे बेलेग गुबुन सेंग्राजों रायलायो आं बेखौ मिथियो। खिन्थु दा हिनजावा फैनांगौ गथ' आंहा सासे दङ 7 बोसोर जासिगोन। दा आं गथ' आलाय सिलाय जाना दङ दा न'खरफोरावबो थानो गोसो गैया जोङो ओंखायनो अननानै हिनजावा फैफिनबा आं मोजां मोनगौमोन आरो। न'नि मानसिफ्राथ' हरनो गोसो गैया खिन्थु दासो मानो हरनो गोसो गैया गोदोनो बिसोर बादा होमोन खिन्थु दासो हाबा जाखांनानै गथ' जाबाय दालाय मानो बादा होखो बिसोरो लाया बिबै बिबौआ होजोंनियाबो लाया। आंनि किसुमान भुल जादोंबाबो आंखौ अननानै निमाहा हो आंनि हिनजाव जानानै खिन्थु फैफिन न'आव आं दाबो बजबना लागोन आं गारा मालाबाबो आं थैजासिम नोंजों संसार जागोन आरो आं थानो हानाय नङा मालाबाबो। आंनि हिनजाव नों फैफिन बे फिसानि मोखां नायनानै नोङो अननानै न'आव दाबो फै आं नै आलाय सिलाय गथ'आबो ओंखाम जाया दै लोङा जों दंगासिनो अननानै फैफिनदो न'आव फिसानि मोखां नायनानै आं नोंखौ गारनो हाया जोङो आलाय सिलाय जों बिदिनो न'आवलाय थैलांगोन बिमा न'आव फैफिनदो बे फिसानि मोखां नायनानै फैफिनदो। अब्ला नोंथांमोना जेन बिथांनि खिथानायखौ खोनाबाय ना जेन'बा मा रोखोम जादोंमोन जेन नांलाय खमलायाथ' एसे जाखायो एसे एनैया जाखायो बेफोरखौदि बांद्राय जेन'बा इम्परटेन्ट थांनानै गारलायनानै गोदान लाहैफिनलायनांगौ बियो जागोन नामा मा बिलाय बिदिबा संसार जानो गोसो गैयाबा सिगांलाय मानोथो फैयामोन बेनो मोनसे खोथा।
जों बर' समाजाव बेबायदि जुदि जायोबालाय मोनसे जेनेबा गावनि सिगां जेनेबा मोनसे समायखेरा लालायनानै हाबा जानायालाय बहाथो थांखो? बेफोरखौलाय हाबा जानायनि जेन मेन सिगांनिखौ खोथाखौ साननो रोङाखिसै नामा बिदिबा? अब्ला नोंथांमोनहा जेन खोनाबाय, अब्ला बेबायदिखौ नोंथांमोनहा मोजां मोनो नामा? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।